खुलुमबाय आं बे समाव दङ उदालगुरिनिफ्राय 7 किल'मिटारसो जानथायाव थानाय महनपुर आन्चलिक जे बैसागु खुंथाय आफादनिफ्राय दिनै गिबि बैसागनि आगु जे मोसौ थुखैनाय हाबाफारि दिनै बे जाना थांबाय बेनिनो बिथांमोननिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ मिथिना लानो आरो बिथांमोना माब्लानिफ्राय आरो माबोरै बे बैसागुखौ खुंबाय थानाय जादों बेनि सोमोन्दै बिथांमोननिसिम आङो मिथिनानै लानो गिबियावनो नोंथांमोननि निउस मिडियानिसिम साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। दा आं दिनै महनपुर आन्चलिक रंजालि बैसागु आफादनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनो सानबाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों। दा फैयै फैयै दिनैसिम 47तम बोसोराव आगान सुरबाय बा 47थि बोसोराव आगान सुरबाय महनपुर आन्चलिक रंजालि बैसागु आफादा। दा गोदो जोंनि आबै आबौमोना जों खोनानो मोनबोदोंमोन बैसागुखौहाय गामि गामि लामा सामा बिदिनो फोथार खुंबोनायखौ। दा बेनिनो माखासे जोंनि सानसुमैफ्रा सान गोथौ सुबुंफोरा बे बुस्थुखौ गामिनिफ्राय जोंनि नैबे महनपुर आन्चलिक रंजालि बैसागु जौसाङाव लाबोनाय जादोंमोन 47थि बोसोरनि सिगांनो। बिथांमोनखौ जों साबायखर बावनांगोन। बिथांमोननि नाजानायनि थाखायनो दिनै जों बे समाव जों बैसागुखौ जौसाङाव मोनफैनो हानाय जाबाय आरो। दा हाबाफारि हिसाबै जोंहा साननैनि हाबाफारि लानाय जादों। दा दिनै सेथि साननि सेथि हाबाफारि हिसाबै जों मोसौ थुखैनाय लादों। बेनि उनाव जोंहा खुंखा जानाय दङ। बेनि उनाव जोंहा हारिमु आयदायाव बायदि बिथिङाव बादायनाय दङ आरो गाबोननि दिनाव जोंहा दङ गेवलां मोसानाय बादायनाय आरो आइजो मोसानाय बादायनाय आरो लोगोसेनो जोंहा माखासे आलासि हांख्रायनानै लाबोदों जोङो। दा साननैनि गाजा गोमजा हाबाफारिजों जों महनपुर आन्चलिक रंजालि बैसागु आफादा जों देग्लायबो खुंनो लादों। आरो दा दिनै सेथि साननि गिबि हाबाफारि हिसाबै मोसौ थुखैनाय। दा बेथ' एंगारनो हायै मोनसे जोंनि फोरबो होननानै बुंनांगोन। मानो होनना बुङोब्ला गोदो गोदायनिफ्रायनो जों बर' समाजा मोसौजों गोथौ सोमोन्दो दं। मोसौखौ जों फिसिबोनानै बिथांमोननिफ्रायनो जों हाल एवनानै जों गोबां खेथि बाथि बानायबोदों आरो बिथांमोन मोसौनिफ्रायनो जों गाइखेरनो गोबोरखिनो बायदि आबादाव जों बाहायबोनानै जों खाथि सोमोन्दो थानायखाय जों दिनैबो बावनो हायाखै। मानो होनना बुङोब्ला गोदोनिफ्रायनो आबै आबौआ जोंखौ फोरोंबोदों। जों नुबोदों मोसौखौ माबायदि जोंनि समाजा अनसायबोदों। दा बे हिसाबैनो जों दिनैनि जुगाव जों मोसौ थुखैनाय हाबाफारिखौ नैबे हाबाफारियाव जों सरजाबना लादों। आरो बेनि उनाव जोंहा खुंखा जानाय हाबाफारि बेफोरखौबो गोदोनिफ्रायनो आबै आबौमोना जोंखौ फोरोंबोदों। गामि बिदिनो गोबां बिदनि मैगं 101था बिदनि मैगंफोरखौ खाङै गामि जायो। दिनैसिमबो किसुमान गामियाव जाला, दा किसुमान गामियाव जायो। दा बे बुस्थुखौनो जों आन्चलिक हिसाबै जों महनपुर आन्चलिक रंजालि बैसागु आफादा बे हाबाफारिफोरखौ सरजाबनानै लानानै साननैनि गोग्गोम हाबाफारिजों जों खुंनो लानाय जादों। गिबियाव नोंथांमोननि चेनेलजों बयखौबो गोदान बोसोर बैसागुनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय लोगोसे महनपुर आन्चलिक रंजालि बैसागु आफादनिफ्राय बयनिसिमबो बुहुमनि दाब दाब जायगायाव थानाय बर' सुबुंनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय जासिहरग्रोबाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों फोरमायनो मोनना गोजोननाय मोनदोंदि देग्लाय महनपुर आन्चलिक रंजालि बैसागुआ 47थि बोसोर जाबाय। बे 47 बोसोराव जों गोबां आयदाफोर सामलायबोबाय आरो जोङो गोबां मोसानाय बिदिनो बारदै सिख्ला मोसानाय, गेवलां बैसागु मोसानाय, जावजा मोसानाय, हानजा मेथाइ खननाय बेफोरबायदि आयदाफारिफोरखौ लानानै जोङो दिनैसिम 47 बोसोराव आगान होबाय। बेजों लोगोसेनो जोंहा 2 बोसोरनि उनावनो जोंहा गल्डेन जुबलि फैगासिनो दं। बे गल्डेन जुबलिखौ जोङो गोबां गाजा गोमजायै खुंनो थाखाय साखाफारा जाना दङ। जोङो आसामनि दाब दाब जायगायाव थानाय बर' सुबुंफोरखौ लानानै खुंनो थाखाय जोङो सिमां नुना दङ आरो जोङो माने दानिफ्रायनो साखाफारा जाबाय थादों आरो फैबाय थानाय गल्डेन जुबलिखौ जों खुंनो थाखाय। देग्लायनि जि माने हाबाफारि जोंहा बर' समाजजों सोमोन्दो थानाय मोसौ थुखैनायनिफ्राय लानानै गासै हाबाफारिखौनो जोङो देग्लाय खुंलांनो थाखाय आवगायदों। देग्लाय जि माने मोसौ थुखैनाय दिनै जानानै थांबाय। दा बेजों लोगोसेनो दान्दिसे समनि उनाव जोंहा जि खुंखा जानाय बेखौबो जों लानाय जादों आरो खुंखा जानायाव जोंहा दा दान्दिसे समनि उनावनो जागोन। दा बेखिनि हाबाफारि आरो लोगोसे दा जोंहा बेलासिनिफ्राय जि हारिमु आयदा बादायनाय बेखौ लानाय जादों। दा बेबायदिनो जोंहा गाबोनबो दङ। गाबोन जोङो गोबां आलासि लानानै गेवलां मेल बा बान्था राननाय मेल बेखौबो लानाय जादों। दा बेजों लोगोसेनो जोङो बुहुमनि गासै बर' फिसाफोरनोनो जोङो मोनसे मेसेज होनो नागिरदों। जोङो गोदोनि बायदि
बैसागुखौ रंजानायनिफ्राय जोङो नैबे जौसाङाव लाबोना रंजानाया जोंनि थाखाय मोजां आरो जोङो बर' हारिमुखौ जों मोजां लांनो हागोन होननानै जोङो जोंनि जि साननाय हनाय जोंनि गेदेमाफ्रा साननाय हनायजों जोङो नैबे दिनैसिम बैसागुखौ जोङो जौसाङाव लाना फैदों आरो बेखिनि। गिबियावनो आङो खुलुमनाय जासिग्रोबाय नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों। महनपुर आन्चलिक रंजालि बैसागु आफादा दिनै 47थि खुंथाय जाफैबाय। दा बेयाव दिनै गिबि खेबनि हाबाफारि मोसौ थुखैनाय हाबाफारि आरो नैथियाव दङ जोंहा खुंखा जानाय। दा बेखौ आं एसे मोसौ थुखैनायनि सोमोन्दै एसे बुंनो सानबाय, आखायाव लादों। गोदो गोदायनिफ्रायनो जिथु पारम्परिक बर'फोरजों आरो मोसौजों बेयाव आबादारि लोब्बा थानाय, बेनिखायनो गोदो गोदायनिफ्राय आबै आबौमोनहा जे मोसौखौ थुखैयो बोसोरनि बे संक्रान्ति समाव जोबथा माने लास्ट बे बैसागनि लास्ट आरो दिनखालि। दा बेयाव गाबोननिफ्राय गोदान बोसोर हाबगोन, जेनेबा बैसागनि 1 थारिख हाबगोन। बेयाव जोबथा संक्रान्ति खालि मोसौफोरखौ थुखैनानै बेनो ओरैबायदि मोनसे गानहोयो, थारमाने खाथ्रि बिबार आरो दावा बिबार, बेनिफ्राय गोबां 2-3सो एन्टिसेप्टिक माने एन्टिबाय'टिक्स बुस्थुफोरखौ गोदोनायाव गानहोनानै मोसौनियाव जिथुनाखि गोदान बोसोर, गोदान दै, गोदान बारहावाजों फैनाय बेमारफ्रा जाहाथे जाया, बिनि थाखायनो मोसौखौ थुखैयो आरो गोदान दोनदाल होनानै बिसोरखौ गोदान बोसोरखौ बरायनायाव खाबु होयो आरो दा गोदान दिरुं होनानै। औ, दा बेखौनो जों गोदोनिफ्राय सोलिबोदों आरो दाबो सोलिगासिनो दङ। आं बेखौनो सरजाबदों, साइन्टिफिक मेथडजों नायोबा एक्सुवेलि बियो मोनसे एन्टिबाय'टिक्स मोनसे फर्मुला आरो मोसौखौ बेमारनिफ्राय गोजानाव दोननाय आरो बे। दा मोजां मोनदों दिनै जों महनपुर आन्चलिक बैसागुआ एसे राजौआ हिसाबै जों थुखैबाय। फ्राय गामि गामि न'खर मोसौ गैला, दा ट्रेक्टरानो खेथियाव बाहागो लानाय जिहेथु, दा जों आन्चलिक हिसाबै जों बेयाव दिनै मोसौखौ थुखैनाय जाबाय आरो। बेनि उनाव जों दसे उनावहाय जिथुनाखि खुंखा 101था बिदनि जातनि जिथुनाखि मैगं थाइगं बिलाइ, बेफोरखौ जों खांखांजोब्बाय। दसे उनाव नोंथांमोननो जों खोन्थागोन आरो नोंथांमोनाबो जालांनो हागोन। बेखौथ' मिथिखागौआनोसै, जिथुनाखि 101था जिथु बे बिभागनि मैगं मैलायाव ओरैबायदि माने मुलिनि बिफांफोर दङ, जों बेखौ जायो आरो बेनि गेजेराव बबेबा बिस गोनांबो थायो, बिस गैयैबो थायो। बेयाव ज' जानानै माने बिसबाबो गैया जालांजोबो आरो। दा जों बुजिगौ मानसिनि देहायाव बहुद बेराम जायो, दा स्पेसियेलि डायबेटिस, केन्सार आरो बहुद बायदि रोखोमनि बेमाराव जों बिनिफ्राय माखासे एन्टिबडिखौ जों मोनो होननानै जों सानना लायो आरो। बेखिनि। दा नोंथांमोना जि फालिबोनाय, औ, नोंथांमोननि आन्चलिकआ बे बैसागो फालिबोनाया माबोरै खौसेथि लाबोनो हादों नोंथांमोननि बे आन्चलिकआव, आरो मोनबेसे गामि दं? जोंनि महनपुर रंजालि आन्चलिक बैसागुआव गासै 12था गामि दङ। 12थानि गेजेराव मालाबा एसे खम बेसा जायो आरो सिगां सान्दि जोङो बाहेरानिफ्रायबो लाबोयोमोन। दा मोनफ्रोमबो एरियायाव जिहेथु गावबागाव खुङो, दा बेनिखायनो गोजाननिफ्रा बाहागो लाफैनाया एसे खम जाबाय। दा जोंनि बे 12था गामिनि गेजेरावनो जोङो बेखौ सोलिबाय थायो। आंनि नोजोराव आरो आंनि मोन्दांथियाव जोङो गोदान बोसोर बैसागुखौ बेयाव जौसाङाव लाबोनाय लोगो लोगोनो जों गोबांथार माने गाज्रि आखल आखुफोरखौ रैखा खालामनानै माने गोजौआव लाबोनो हादों, आं बेखौ नोजोर बोदों आरो। नंमारगौबो बाथ्राया, जिथुनाखि गामियाव एखेबारे गेला गेल जुमाय लोंनानै थानाय, बेफोरखौ जोङो दा गैया खालामनो हादों आरो जौसाङाव लाबोनाय लोगो लोगो। आरो मोनसे स्टेन्डार्ड फर्माव फैबाय, बयबो आरो कम्पिटिटिभ मुडआव फैबाय, ड्रेसा स्टेन्डार्ड जाबाय। जों बेखौ खोब बाख्नायनो गोनां जादों आरो आं सान्दों। आरो जोङो बेनि अनगायैबो जों बांसिन साबसिन हामसिनखौ जोङो नाजाबाय थागोन, आं बेखौ बुंदों आरो। गामिजों गामि खौसेथि जालायदों होननानै सानदों। नंगौ, बे सैथोथार बाथ्राया। आं एगजाम्पोल हिसाबैनो बुंबाय, नै दाख्लैबावै जोंहा इलेक्सना जोबना थांबाय। बे इलेक्सनाव मोनफ्रोमबो गामियावनो पार्टिया 2-3 थायो। मालाबा जोंनि मानसिफ्रा एसे सानो, नों उमुक पार्टि आं उमुक पार्टि, बेयाव मालाबा अनलायनाय आरो बुजिलायनाया खम जानानै थानोबो हागौ। खिन्थु